दा आं फोरमायनांगौआ बेनो दि आं फोरमायनो साननाया बेनो माने दिनै TCLCC चेयारमेन जाबाय हिसाबै आङो बेखौनो फोरमायगोन दि रायजो राजानि मोजां खामानि मावलांगोन, रायजो राजाखौ लाफानानै मोजां खामानि मावलांगोन आरो आंजों लोगोसे जिमान मेम्बारफोर दङ BCDC नि आरो आंनि TCLCC नि मेम्बारफोर दं बिसोरखौ लानानै आं ज'यैनो सावरायलायनानै मोजां खामानि रायजोनि मोजां खामानि मावलांबाय थागोन। नोंथांनि बे समस्थियाव 50% महिला 50% पुरुष बिथांमोननो जे रानलायनानै 50-50 होदों बे बिथिङाव मा बुंनो सानो? बेथ' बे जोंनि गोजौनि निर्देश हिसाबै जों बेखौ जेखौ हरदों जों बेखौनो बानायनानै दा बेजों गोजौनि निर्देश बायदि सोलिलांबाय थागोन। जाहैबाय दिनै BCDC नि चेयारमेन हिसाबै दिनै जोंनिनो बनरगाव समिस्थिनि MCLA जुबिराज सारा दिनै आंखौबो आफलागावनि BCDC नि चेयारमेन हिसाबै गायसननानै होबाय। दा आङो गिबियावनो आङो दिनै जोंनिनो बनरगाव समिस्थिनिनो MCLA जुबिराज बसुमतारी सारखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। गोजोननाय मोनदों बेनो दिनै आंखौ रायजो राजानि जानानै दिनै खामानि मावनो थाखाय आंखौ दिनै फसंनानै होबाय। दिनै BCDC चेयारमेन होनोब्ला बेयो जाहैबाय मोनसे BCDC नि थारमाने रायजो राजानि माखासे अनसायजानाय खामानिखौ मावनांगोन, नङाबा नोङो दिनै BCDC चेयारमेनाबो दिनै जानानै गोजोननाय मोननायल'जों मा जानो, नङा होमबा? दिनै रायजो राजानि गोजोननाय खामानिफोरखौ मावनानै होनांगोन। आरो दिनै माखासे जोंहा गोबांथार माखासे सरकारनि माखासे आसनिफोर फैयो। दा बेफोरबायदि दिनै IBS नि खोथा एबा PMAY नि थारमाने जिअ टेकिं खामानि मावदों। आङो दिनैसो एपइन्टमेन्ट मोनदों। दा दिनै आङो एपइन्टमेन्ट मोनाखैब्लाबो जोंना MCLA सारा सिगांनिफ्रायनो आंखौ जेब्लानाखि गायसनदों बे दिननिफ्रायनो आङो माखासे खामानिफोरखौ आङो मावबोदों आफलागाव BCDC नि चेयारमेन एपइन्टमेन्ट मोनाखैब्लाबो। दा आङो दिनै IBS नि माखासे जोंना फैदोंमोन। दा बे IBS खौबो आङो दिनै रायजो राजानो आं राननानै होजोब्बाय मेम्बार थ्रुयै, भिलेज वाइस थ्रुयै। आरो दिनै PMAY नि दिनै न'नि जिअ टेकिं खालामगासिनो दं, बेखौबो आङो दिनै पार्टि लायाबालानो आङो दिनै बेफोर खामानिखौ आं मावगासिनो दङ। दा दिनै अल्ड एज पेन्सननि दिनै KYC होनायनि दिनै फैदों। दा बेखौबो आङो पार्टि लायाबालासिनो आङो दिनै सोरबा BJP सोरबा UPPL नि खोथा गैया, BPF नि खोथा गैया। जुदि समाजनि खामानि मावनो ओंखारदोंब्ला आङो दिनै बे खामानिखौबो आङो दिनै मावगासिनो दङ। आरो दिनै अरुनदयनि खामानि फैदों। दा आं बे अरुनदयावबो आङो दिनै गासिबो पार्टि लायाबालानो आङो दिनै बेखौबो आङो खामानिखौ मावगासिनो दङ। दा IBS नि खामानियाथ' जोबखांबाय, दा नैबे अल्ड एज पेन्सननि खामानियाबो जोबखांबाय, दा अरुनदयनि खामानि जागासिनो दङ। आरो जेसेबांखिनि बे फैगौ समाव जेसेबांखिनि गभर्नमेन्टनि आसनि फैगोन आं बेखौनो गासिबो आंनि मेम्बार बिथांफोर दङ बे बिथांमोनखौ लानानै आङो सावरायलायनानै आं खामानिखौ मावलांगोन होननानै आं आसा थिबाय। बनरगाव BCDC बयबो जेरै क'क्राझाराबो गोलैयो माखासे नोंथाङा आफलागाव ओरै सेरफांगुरि बेफोर गोलैयो। नैबे बिथिङाव होगोन होननानै सानो? दाथ' बेवहायथ' नोङो खुनु बेवहाय जोंनि BTC ओनसोलाव जेसेबांखिनि जाथि जन'गोष्ठि दङ, जोंथ' जोङो मोनसे हारिल' नङा। बिनि थाखायनो बे खामानिखौबो आङो बयखौबो आंनि लोगो एबा चेयारमेन बिथांमोनखौ आङो खावलायो जाहाथे बयबो जाहाथे जाथि जेन'बा बासियाबालानो, धर्म बासियाबालानो जाहाथे बयबो खामानिखौ बयखौबो समानै खामानिखौ मावलांनो थाखाय आंबो आवगायगोन आरो आंनि माखासे चेयारमेन लोगो बिथांमोनखौबो आङो खावलायनाय थाबाय। हिन्जाव महिलाफोरखौ जेनेबा हिन्जावफोरखौ चेयारमेन दोननायाव हौवाफोर 6 जन हिन्जावफोर 6 जन दोननायखौ बुहुत मोजांखौनो मोनदों। बेनिफ्राय दा जोङो खामानिखौ जेरखम जों मोनबाय जेला मोजाङै मावलांनांसिगोन, पाब्लिकफोरखौ मोजाङै मोजां नायलांनांगोन जाहाथे बदनाम सरनाम जाया। जेखौ जोंखौ जेरै बिबानखौनो होबाय मथे जों मोजाङैनो मावलांगोन। माखासे सरकारि आसनिफोरनि खामानि मावफुंनाय बेलायाव महिला दङ, दायथ' दङ, महिलाफ्राबो हायो। हौवाफोरजों जेरै हौवाफोर समान समान मावो, हिन्जावफ्राबो बिदिनो हौवाफोरबायदि समान समान मावनो हागोन। बबे BCDC नि चेयारमेन? आं सिपानजरा BCDC नि।